26 Ashrambaरी कन्स्टिट्युएन्सी बिसुङाव खबजानाय सिकारिबारि बिसनि 2 नं वार्ड दागमा गामिनि थैथानाय किरण कुमार देबबर्मानि माइख्लाय पान्दानि बागै चुबाचु याफ्रेलायखा आश्रामबारिनि तिप्रामथा बदल 3 डिसेम्बर तानि चिदक सालमारि क्राकसाल चुबाचु याफार थानियो आरो मानजागैखा खुवाई जुनाल चेयरमैन बिशु देबबर्मा तिप्रामथा खुवाई पलिटिकल डिस्ट्रिक्ट वर्किंग प्रेसिडेंट त्रिथि देबबर्मा ब्लॉक वाइस प्रेसिडेंट सुबल सिंह देबबर्मा ब्लॉक कमिटी मेंबर हिरन देबबर्मा TWF ब्लॉक सेक्रेटारी शेफाली देबबर्मा BC चेयरमैन शांतिमय देबबर्मा वाइस चेयरमैन अनुराधा देबबर्मा शकुराम देबबर्मा खबै कबुनि जुदा जुदा आदंग्र हामबाय बेलायखिनो दिनै मिडिया पार्सन्स दङ जों दिनै आश्रामबारि विधानसभा मिसिं खालायजाक सिकारिबारि डिसि भिलेजनि 2 नम्बर वार्डनि जोंनि दाखुवाफोरा किरण कुमार देबबर्मा थांनाय किछु दिननि सिगां लागमा साथि थांगोन जाखा बिनि साजला खरंनि दङ बिनि लगिसं सिगां लागमा जखा ओंखाय आमगे माइ खारि सुजुनो खुंगो जों चुबानायनि फायजाखा जों बासुक रां फैसा करै जों बासुक जुदि हायपानचिनि माया जेबोबाक रां दागि मंग बाचिनि जे लिडारशिप रं दागि मंग बाचिनि दफा बे दफा जे हामजागमानि ओ सरबो जों बरं किसि चाचिनि हामजाग मंग याफानायनि तैका बंनो खुचुगिया जरावा बंनो खुनि पाइथांनि सालो गे चुंतिनि जा फायमाजा फैगे जों खय डिस्ट्रिक्ट वर्किंग प्रेसिडेंट चिनि ताखोबरा दाटिथि चिनि आसामबारि ब्लॉक कमिटिनि चिनि वाइस प्रेसिडेंट चिनि ताखोबरा दा सुबल सिंह TWF नि लिडार्स रक चिनि तै बिसिनि मेंबर चेयरमैन जो तो पालबाक्सा के जानी जे चुक्ति के पालबाक्सा खाय किसिता बंदो खुंगा मा हिचु गे जरावा चिनि हामजाग मु बरनि लगी चुंबरनि लगी तंगो मा हिजरावा नै चुंबरना चुबा फिका केमनो चुंतिनि मा हिकेनो बुसकना हिति चुबाय फाइ तंगो चुंबुसकना मा हिचुबाय थानाय माइकेन चुबाय कासिते काइसा चिनि हामजाग मु कासिते काइसा न चिनि चुबा मु बिसिनतै जाया जरावा चुं चुबा लाई थानानै आबो चिनि नाहारमो आबो बिसिनतै चुं दाउ चुबा लाई तंगो केबं नि नखंनि जे पाइथांनि पान्दाव काहाम ग्रुपे खायमोन चुंगाबन चिनलायो के जे थि थानाय चिन्ता खग्राटा किरण कुमार बबिनि फला खाकचंतो हरि पाइथांनि पान्दा खायमानि याबलो आबन चिनि कबो आं खय जुनाल डेभलपमेन्ट कमिटिनि चेयरमैन दाय चुंजोथ पालबाक्सा दिनैयो सिकारिबारि डिस्ट्रिक्ट पालबाक्सा के कक्सामलै चुबना फैयो स्वर्ण कमल ज्वेलर्स पेश करते हैं विंटर फेस्टिवल ग्रैंड ऑफर्स 17 से 27 दिसंबर तक 25% ऑफ गोल्ड मेकिंग चार्जेस पर और डायमंड मेकिंग चार्जेस पर पूरे 100% ऑफ। तो फिर शॉप, स्पिन एंड विन एक्साइटिंग गिफ्ट्स और साथ ही एक्सप्लोर करें सीजन का बिगेस्ट सॉलिटेयर डायमंड शोकेस। विजिट स्वर्ण कमल ज्वेलर्स, अगरतला, उदयपुर एंड धर्मानगर। স্বাদে ভরা ঘিয়ের সুবাস লংতরায় কি ভালো খেতে, শুদ্ধ ঘিয়ের আবেশ ভরা লংতরায় অপূর্ব সুগন্ধ, পুষ্টি ভরা ঘিয়ের খাবার, গাওয়া ঘি প্রিয় সবার লংতরায়। একেই বলে বিশুদ্ধ ঘি। বিশুদ্ধ ঘি নাম মনে রেখো লংতরায়। লংতরাই ঘি রোজ খাবারে তোমাকে চাই। লংতরায় লংতরায় লংতরায়।